মিয়া 16 তারিখ রবিবার 2টা 2টা রব যাইনা বাজারাव বাজার ফেন থামানি গের সাইকেল লক খাইজাং ন ও বাসনা লয় হার্ডওয়ার দোকান বসকাंग গে বাজার কিসা খাই ফেরাव ফাইমানি সাইকেল मा फाइलिया गे साइकेल मा फाइलिया का आरो बाजारा कयजन सावा ताम बादादा सबाय अर साइकेल खालामनि साइकेल जोमालिया गे नों तनमान दा कर आवर साइकेल ला मुतां तन्न करना बा एबार सीसी कैमरा नो तम का तंगो आबु दर काबार खाया किसा कुना बा हाइन सावो ओंगा रुतुखा गानगिनि ताव बखा तुताम जन हाइन खाबा रुतुखा गानगिनि तनमदा कर बं बं मते रुतुलाइमन मैया तो बर खेल करिनि साव बसकांग वो जानो मोटर फाने दंता बिन बुतंग माने मन हानि बाय सुपर स्प्लेंडर के बखा साव दादा खेल खाइजेया ओंगा नाइते नाइते मालि हांगे न जामाय संगार तंग लस्कुरि तिजा वन को फोन खाइना हारे जायना थाना थांगे जिडेन्टे खाइरका ओंगा जिडेन्टे खाइब्रो आरो उसिरक सावो जों तो ठीक আছে प्रत्येक थानाव न वर्कशॉप जों पाठरका मा हांके फोन खाइने ओंगा सारा तो सार आं थाना फाइबिराना खबर नाने जिडेन्टे नि रिसिभ कपि रं नांगा किसा गा साइकेल टुल बक्स बेगर आं किसा दं ओंगा डकुमेंट बोलते पासबुक जत बेंकनि ओंगे एटीएम चेक बय अबरता का वो आगे रांनामानि बागिना कामलाङिना माने आनार 30,000 आरामगो सनमानिनो जायता रगस बेक खारिसुं आं बेंक खोला करिबारन तंजाका तिनि रनाहि तंमानि ओंगे मिया आरो सासाय सुलुगलग नक खाइमानि आरो किसा नक हान्ता खाइना हानाय किसा दरा दिरिं दङबा बेक बो गारि जागलिया सेकान मेन खेम जों थांजो दरा दिरिं मा किसा सारना ना गानगिन बरन फन नक हान्ता खाइना हानाय मा हाइन तमन सानजे मा हाइन थांजो कताबो साइकेल मिया बाक्सा को सुग्र खबर मानबाय आंगबा बाक्सा ओ आसेरन फानाय बाक्सा बाक्सा थिगना नाय मा हाइन आयं अबिसरन बुखादा आयं ताम हिमबनो लगासिगलाय बुखारबो आयरं कासि नायदि आयं जोंना साइकेल नै गोजाराव सावनो आयं थांलाय क्या थांलाय नै मन बर माना नै मालियाता मालिया के कके हाय सिनि जे बर रंग सानम समगा हाय आनि साइकेल नि नाम्बार हांकाय TR07 8799 रेड कालार अ साइकेल न जुदि कोनो पारा रग बा हुइ तनमार बा लामा चालक तनमार केबो जुदि नुगै तो हांकाय आपनि संगितसा आनि फोन नाम्बार हयतो ताब सानाय 7005 093988 अ जागा फोन खागेंके बा आं खबर मानाय बा मानि मानो माहायता बे विश्व देवबर्मा विलेज सुग्रामसा दपारा पिओ जंपुई जला पियाजबो जंपुई जला सिपाही जला डिस्ट्रिक्ट आन साइकेल नि बुमुंके हिरो सुपर स्प्लेंडर TR07 8799 रेड कालार